खुलुमबाय बड' जबनि चेनेल नायगिर नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। लोगोफोर जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय ग्रेड 4नि माखासे साख्रि ओंखारना फैदों। दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनाया माने एसे गोबावनो जाबायमोन आरो सप्तानै बारबायमोन। आं नोंथांमोननिसिम मोनसेबो भिडिअखौ होनाय जायाखै। दा आं दिनैनिफ्राय नोंथांमोननिसिम भिडिअखौ हरफिननो नाजादों। माखासे प्रब्लेमनि थाखाय आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ हरनाय जायाखैमोन। दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव दा दिनैनिफ्राय आपडेट हाबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ सानफ्रामबो मोनबाय थानो हासिगोन। लोगोफोर दानिया नोंथांमोना नायलांबाय थादो मानिफ्राय जोंहा ग्रेड 4नि साख्रि ओंखारना फैदों। आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि खोन्थाहरगासिनो दङ। जोंहा बाजालि पाठशाला बिनिफ्रायबो जोंहा ग्रेड 4नि साख्रि ओंखारना फैदों दै। आं बे साख्रिनि बागै नोंथांमोना डिटेल्सै खोन्थाहरनि। पियननि थाखाय जोंहा 6 जन साख्रिनि भेकेन्सि दङ। सेलारिखौ नोंथांमोना नायनो हागोन। 12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम नोंथांमोना मास मोनसेयाव सेलारिखौ मोननो हागोन। ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 3,900खौ मोननो हागोन। आनरिजार्भ केटेगरिया जोंहा बे आनरिजार्भ गासिबो केटेगरिनि केन्डिडेटफोरा बे साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन। नों एसटियानो जा एससियानो जा अबिसियानो जा गासिबो। दानिया फैदो जोंहा चौकीदारनि थाखायबो जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों। भेकेन्सिया बेहाय सासेल' दङ। सेलारिया बेहाय एखेयानो 12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम नोंथांमोननि सेलारिया मास मोनसेयाव जाहैगोन ना। बे केटेगरियाबो जाहैबाय जोंहा आनरिजार्भ गासिबो केन्डिडेटफ्रा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दानिया फैदो जोंनि फरायनाया बेसेबां जानांगोन ना आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनो। बेहाय गिबियावनो होनदों आरो गासिबो इन्डियान सिटिजेनानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेहाय नोंथांमोना क्लास 8 पास जानायनिफ्राय जायफोर मेट्रिक पास जाबाय नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय बेहाय बेखौ लिरनानै होदों आरो जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि एग्जामखौ पास जाबाय बिथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ बेहाय बुंदों आरो नोंथांमोना बेखौ फरायनानै नायनो हागोन। जायफोर नोंथांमोना क्लास 8 पास जानाय क्लास 8 पास जानायनिफ्राय मेट्रिक पाससिमा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव दङ नोंथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बैसोआ बेहाय 18 बोसोरनिफ्राय जानांगोन ना। 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन। एससि एसटि नोंथांमोना 45 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन। दानिया माबोरै एप्लाइ खालामनांगौ आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। लोगोफोर नोंथांमोना पस्ट अफिसनि जोहै बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो नांगोन दै। नोंथांमोना नायनो हागोन नैबे एड्रेसाव नोंथांमोना हरनो नांगोन दै माबाखौ नोंनि बे एप्लिकेसन फर्मखौ बे एड्रेसाव हरनो नांगोन। दा डिस्ट्रिक्ट एन्ड सिजन जास्ट बाजालि पाठशाला डिस्ट्रिक्ट जुडिशियेल कर्ट कमप्लेक्स मदन रुटानगर पाठशाला बे नैबे एड्रेस होनाय दंखायो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। बिनिफ्राय जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय जानुवारि 24 जोंहा जोबगोन दै बियो। नोंथांमोना जानुवारि 24नि सिगांनो बे एप्लिकेसन फर्मखौ हरनो नाजाबानो जाबाय। दा बिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव मा डकुमेन्टस हरनांगोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना मोनथाम कालार पासपर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना हरनो नांगोन दै। बिनिफ्राय सिगनेचार थाफानाय फट'ग्राफखौ नोंथांमोना हरनो नांगोन। फट'आ कालार फट' जानांगोन बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय। आरो बिनिफ्राय नोंनि फरायनायनि गासिबो सार्टिफिकेट मार्कशिट बेफोरखौ नोंथांमोना हरजोबनांगोन। नोंनि कास्ट सार्टिफिकेट बेखौ हरनांगोन। बिनिफ्राय एजनि प्रुफ हिसाबै नोंथांमोना एडमिट कार्डखौ नोंथांमोना हरबानो जाबाय। मेट्रिकनिखौ हरोना नोंनियाव जुदि बार्थ सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेटखौबो हरनो हागोन। दा बिनिफ्राय जोंहा बेहाय माने मबाइल नाम्बारखौ होथारनांगोन बेखौ बेहाय बुंदों आरो नोंथांमोना एप्लिकेसन फर्मखौ मोनबानो बे माबाखौ मबाइल नाम्बारखौ हरनो हागोन। एप्लिकेसन फर्मखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव मोननो हागोन दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननिसिम होनानै दोनखादों। नाथायबा मोनसे खोथा बे नोंनि एप्लिकेसन फर्मनि गोजौथाराव नोंनि मबाइल नाम्बारखौ रोखायै लिरनानै नोंथांमोना होबानो जाबाय। दा बिनिफ्राय बेहाय जोंहा दाना सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन आं बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना बेहाय रिटेन एग्जाम होनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना नाथायबा इन्टारभिउ जायखौ जोङो भाइभा भस होननानै बुङो बेखौ नोंथांमोना एटेन्ड खालामनांगोन दै। बिनिफ्राय बे जुदि नोंथांमोना इन्टारभिउ पास जाबानो मेरिट लिस्ट माने इन्टारभिउ होखांनायनि उनाव बिथांमोना मेरिट लिस्ट मोनसे खालामगोन। दा बे मेरिट लिस्टआव नोंनि नामा फैयोबानो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबोनो जाबाय। दा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों स्पिड पस्ट माने नोंथांमोना पस्ट अफिसनि गेजेरजों एप्लाइ खालामनांगोन। एड्रेसखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय। नोंथांमोना बे माने एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन दै। नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै बे एप्लिकेसन फर्मखौ नोंथांमोना सेन्ड खालामबानो जाबाय। दा बे जोंहा मोनसे साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट बागै आं नोंथांमोननो खोन्थाहरबाय। दानिया जोंहा गुबुन मोनसे आरो साख्रि फैनानै दङ ग्रेड 4निनो आं बेखौ नोंथांमोननो दायो खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना नायनो हागोन नैबे एडभार्टाइज ओंखारना फैदों दै। दा बेहाय जोंहा बबेनिफ्राय ओंखारना फैदों आं बेखौबो नोंथांमोननो गिबियावनो खोन्थाहरनो सानदों। जोंहा तेजपुर कलेजनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों दै। जोंहा एसिस्टेन्ट प्रफेसार ग्रेड 3 ओमफ्राय ग्रेड 4नि साख्रि ओंखारना फैदों। आं बेखौ नोंथांमोननो दायो खोन्थाहरनो सानदों। आं दायो नोंथांमोननो गिबियावनो माबानिखौ एसिस्टेन्ट प्रफेसारनि भेकेन्सिनि बागै खोन्थाहरनो सानदों। मा साबजेक्टनि थाखाय जोंहा एसिस्टेन्ट प्रफेसारनि भेकेन्सिया ओंखारना फैदों आं बेखौ खोन्थाहरनो।
नोंथांमोना नायनो हागोन फिजिक्सनि थाखाय जोंहा गासै 3 एसिस्टेन्ट प्रफेसर साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दा बेहाय जोंहा नोंथांमोना नायनो हागोन बबे केटेगरियाव खैथा भेकेन्सि दं बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दानिया जोंहा केमिस्ट्रिनि थाखायबो जोंहा 3 साख्रिनि भेकेन्सि दङ दै केमिस्ट्रिनि थाखाय जोंहा एसटिपिनि थाखायबो सासे दङ नोंथांमोना बे केटेगरिखौ नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरला बे एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय बटानि बिनि थाखायबो जोंहा फैदों 3 दङ जोंहा साख्रिनि भेकेन्सिया बेहाय आनरिजार्भ नोंथांमोना नायनो एससिपिडब्लिउडि केटेगरिखौ नायबानो जाबाय जिअलजिनि थाखायबो फैदों जोंहा 3 दङ एसिस्टेन्ट प्रफेसरनि भेकेन्सि मेथामेटिक्स बिनि थाखायबो जोंहा 3 दङ एसिस्टेन्ट प्रफेसरनि भेकेन्सि दा बिनिफ्राय जोंहा बड'नि थाखायबो दङ दै बड'नि थाखायबो जोंहा सासे दङ साख्रिनि भेकेन्सिया आसामिसनि थाखाय सासे दा बे जाहैबाय जोंहा एसिस्टेन्ट प्रफेसरनि भेकेन्सिनि डिटेल्सआ दा बेहाय नोंथांमोननि फरायनाया मा जानांगोन नोंथांमोना पोस्ट ग्रेजुएसनखौ जानाय जानांगोन बिनिफ्राय नोंथांमोना बिएडखौ पास जानाय जानांगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नेट पास जानाय जानांगोन एसिस्टेन्ट प्रफेसरनि नोंथांमोना रिक्रुटमेन्टनि बागैथ' मिथिखागौ जानांगौ दानिया फैदो जोंहा ग्रेड 3 नि थाखाय मा साख्रिनि भेकेन्सि फैदों ग्रेड 3 नि थाखाय जोंहा लेबरेटरि एसिस्टेन्ट आरो जुनियर एसिस्टेन्ट साख्रिनि थाखाय जोंहा रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों साख्रिनि भेकेन्सिया बेहाय 2 दङ दै आनरिजार्भनि थाखाय मोनसे एससिनि थाखाय मोनसे बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आनरिजार्भआव नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन ग्रेड 4 नि थाखाय फैदों जोंहा लेबरेटरि बेरियार आरो ग्रेड 4 पिअननि थाखाय जोंहा रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों गासै साख्रिनि भेकेन्सिया जोंहा बेहाय टटेल 6 जन दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन केटेगरिखौबो बेहाय होनानै दोनखादों आनरिजार्भ एससि आनरिजार्भ ओबिसि आनरिजार्भ गासिबो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दै आनरिजार्भआव गासिबो केटेगरिनि सोद्रोमाफोरा केन्डिडेटफ्रा साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो दानिया जोंहा बेहाय नोंथांमोननि फरायनाया मा जानांगोन ग्रेड 3 नि थाखाय ग्रेड 3 साख्रिनि थाखाय जोंहा ग्रेजुएसन पास जानाय जानांगोन दै आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानाय जानांगोन बिनिफ्राय नोंथांमोना खमथारबाबो मास मोनथामनि डिप्ल'मा थानाय जानांगोन कम्पिउटाराव अब्लासो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जायफोरना 6 मान्थसनि दङ बोसोरसेनि दङ नोंथांमोनाथ' एप्लाइ खालामनो हागोन गासिबो नाथायबा मोनसे खोथाबाव नोंथांमोननियाव आसामिस लेंगुवेजखौ नोंथांमोना मिथिनाय जानांगोन नलेज थानाय जानांगोन होनदों आरो बेहाय नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना टाइपिंबो खालामनो रोंनाय जानांगोन इंलिसाव बेखौ नोंथांमोना फरायनानै नायनो हागोन दा बिनिफ्राय जोंहा ग्रेड 4 नि थाखाय मा फरायनाया मा डिटेल्स नांगोन बेखौ बेहाय लिरनानै होदों बेहाय माथ्र' लिरनानै होदों क्लास 8 पास जानाय केन्डिडेटफ्रानो ग्रेड 4 नि साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेहाय नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन 18 बोसोरनिफ्राय नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन दै एप्लाइनि लिंकखौ बे साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौबो आं नोंथांमोननो भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना बे साख्रिखौ अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन दै अफलाइन नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय भिडिअ डिसक्रिपसनाव मोनसे एप्लिकेसन फर्म मोननो हागोन बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय बिनिफ्राय डाउनलड खालामनानै नोंथांमोना अफिसाव हैनांगोन दै तेजपुर कलेजाव नोंथांमोना हैनो नांगोन दा बेहाय नोंनि गासिबो सार्टिफिकेट मार्कशीट बेफोरखौ नोंथांमोना हैजोबनांगोन आरो बेजों लोगोसे वाट्सएप नैबे मबाइल कन्टेक्ट नाम्बारा वाट्सएप थानाया बेखौ नोंथांमोना होनो नांगोन इमेल आइडिखौ होनो नांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना 1500 होनो नांगोन नाथायबा बे एसिस्टेन्ट प्रफेसरनि थाखायसो दै 500 होनो नांगोन जायफोर ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिखौ एप्लाइ खालामो नोंथांमोना 500 रुपिसखौ होनो नांगोन नैबे अफिसाव थांनानै हैनांगोन प्रिन्सिपाल तेजपुर कलेज नैबे प्रिन्सिपाल अफिसाव थांबानो जाबाय तेजपुर कलेजाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामहैबानो जाबाय बेहाय थांनानै दा बिनिफ्राय इन्टारभिउल'सो जागोन नालाय सेलेक्सन प्रसेसआथ' जोंहा दा बेहाय नोंथांमोना इन्टारभिउनि डेटखौ नोंथांमोननिसिम वाट्सएपआव नङाबा मबाइल नाम्बाराव नोंथांमोना SMS नि गेजेरजों नोंथांमोनसिम खोन्थाहरगोन बेखौ बेहाय बुंदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे tezpurcollege.com अफिसियेल वेबसाइटआवबो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन बेखौ बेहाय खोन्थादों दा बेखिनियानो लोगोफोर जायफोर नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय गोसो गुदुं एबा एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव गासिबो डिटेल्सखौ मोननो हागोन जेरै एडभार्टाइजमेन्ट लिंक दहायनो बुंबाय थाखाबाय आङो एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना नायनानै जेनेबा साख्रिखौ एप्लाइ खालामबानो जाबाय बिनिफ्राय एप्लिकेसन फर्मनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन दा लोगोफोर बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय जायफोर चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोना लोगोफोर दिनैनिफ्राय भिडिअखौ रेगुलारलि मोनबाय थानो हासिगोन गोजोन्थों